mo Anjana ngau no thang mangka number 1 ni bumo Surobi ha Surobi baca sab tama Cini borong menang iem pero Purwana ogani bisini cini samung tangnero pero parani joto cini akra sakra rok ini program kai jeng edisi government edisi sarkar amo tamnai beri rok pai me ya tag me ya ni dimani ya di sini kanung cumno khati narnani pijab khai narnani tebo kusugoti sanani abono wansugui bubagra order khaikya je prottek bisiono berogno kheteng bagai rignai tagai borok kanani bagai oro satai klayo tipramotha puila party songchawai bini ek number dabi nongkha Greater Tipraland Bobonoti Greater Tipraland gai je Tiprarajyo Tiprasa tongo Tiprasa noksapan tongtu Ramnagar Indranagar nini yang tamnai Kosba Bakhakpan tongtu je jaga tongkono je Tiprasa noksa nongipan tongkai borokno dului borok aro tongkono borok Greater Tipraland ni bisingo hapnai a dabinoti Tipramotha आंदोलन लाइका विशेष कई बुबाग्रा बुरीरंग न फांडुई बुरीरंग नि फांड बाय 2021 Tipramotha एडीसी गवर्नमेंट पटे चिनी दाबिताम तंगन हिंगे Greater Tipraland ताबो माया खोजंगाबो आरो खोजों बागनाय वाक बागनाय टक बागनाय आहाय सुबिदा रेना हिनि बुबाग्रा गसिमान गरै Tipramotha गसिमान गरै तो फानो जों सरकार थांमानि उलो जे मिनिमाम कमन जे फेसिलिटी तंगो गवर्नमेंट नि आबो जों ताबो रिना बागै बुबाग्रा दागिमा बाय रिनान बागै तिनि उसुग्रा सपाके आइस आउन बागै जों सानामु संगो खोथोंचिनि आसल उद्देश्यया वाक टक मन आबो चिनि उद्देश्य अंगाय चिनि बसाबुति रनो चिनि बुसुक बसानो कायसा सेफ्टी जागा बरकताय बुनि बसाबाय आरो ताय सातक जागलिया निजिनो निजि शासन खायै तंमानाय जात आमहाय जागा बेरा खबै खायख्लांनानि आबोसे Tipramothani आसल दाबि दंमोन आरमागै जों अबरा सानाय तिनि जे ओ बुरिरंनि जे फान आबोनो जों जेसेक जरा चिनि Greater Tipraland माया सक जरा आरो जों मा सबायनाय फान माथर फालायनाय गेवबो पुरबनावगाव सिमिया सिमनाबो बागै दङ खोनासनि बरकाटाल तमाकारि आइबखौ जों बागनाय आबो सिमिया गोबां मा स्कीम गताल स्कीम खायै जों चिनि बररगनो बाहायगे डेभलप खालायख्लांमान बुरिरगनो आबोबो बुबाग्रा सेस्ता खाय दङ निनि तामफ्राय जापान रग ट्रेनिं रहरै दङ चिनि बाक्सा एमएलए रग साक थारै मणिपुर रहरै मिशन बाय ताक जांनाय आपतिरबो खाय दङ चिनि इएम बहायनो रिसुइ बायके आजिमान आबन बागु जों सिगांबो मिशन रग किसा बागै नायलाय गायसि जदि आबो बर गुबै न काम कई पुसा आजि न खुंचलिमान हंकै तैबो आबनि प्रोजेक्ट स्कीम रखजों कारिलाय मा कारिलायनि हायसि के तिनि बाक्से हेरमान ओ खतों मथासा मनि बागै दासो कष्ट खायना नां बरम मथासा पानंतुन चिनि रिनो चिनि कानमुं जुमुनो जों बरम निमन हायसि गाबोन जों मावान सुक्ताय जों तामनाय नरक जतन साइमाना माधवनि सन्नलतानि बुमा आमेरिकाओ थांगै दिगनाय कानै बेरायफुरु बो कुतुल सेमाले बाहायजे बो फायो नायफैयो बो फायो नायफैयो बो फायो नायफैयो आसकै अबंलाय खायसि आसकै नायथक जाका आमेरिकानि बरक आफुर बनस नों बरनि बरक बाफुर सायखनारका आं तिरपुरानि आगरतलानि बरक अमनर दाताक नाकुन मिशन बायतागो बायगैताक अमसों निजेस तागो नि बसा खायसि gai nadi busuk sini tang mong kaun mong sumong lumu
जोंनि बर' आसाखै दङ आसाखै गोरों हायसि आव तामनाय थैयोसै जोंनि रोंजाक बिसास खायनै मथे हायसि बुइले मिसिन कट बायसे सरामु जोंगा यागनि निजिनि यागनि मिसिन बायसे जों सरामु हायसि खोल फेरमान पानंथु खोतै सरामानि पानंथु निनि फानजै सरामानि पानंथु जत चिनि याग बाय निजिस मानै सरामै जों आगि तागै फाय हायसि रं तांमोन बाहाय न मा सनो सामा खनो नेला रक तम तम सनामो ने निनि बाखला तगै अंको खोतंनो अंको खै रं कसम सनामो आपनि खै कसा कसम नि रिगनाय रिसा निनि रित्राक ताउ से रित्राक करि हायसि जों आगि चारायफोर रित्राक मा सम खोलनि बुसक बाहाय मतम को बाय साखै बाय सुजा खै एकदम मुद्रि थामा खासिया गोबो खसायनि हायसि ओंखाय आबनो बरम निउनो चिनि बोबागरा बरि रगनो जसपा नंतो अंतत पोके रिगनाय कांसा जरले जों ताग्रिनाय ओंखाय अ रिगनाय तागै जो जों कैसा मा फनक लायनि हायसि सा बुसक नाय थकै ताग मा खाय दिबा गाउन बागै आं आसा खायो जों जतनो अबनो खाबाय खुबनो यासाक दि बनो जों बरम नि मानसि चिनि कानुन जुमुनो एकदम ताग माया पाइ माया रि माया आपनि नि अमर हिमानिया जाहाथे चिनि कानुन जुमुन तेबो ग्रेड अपग्रेडेशन नानि तेबो फाथर थाङि बरम मानानि आबोनि लामानो बोबाग्रा खायथं उसांबो लन्डन थाङै कमांमा मोसामंग साबमंग खाय फनगै कावखा हायसि बोबाग्रा न जतो यूट्यूब रगो लखना हायसि आबो हाय सकांगो पाइ सपना खलाजेखो आबो बोबा जागा अंगाय आरो नि जतो नस्लाय यूनिवर्सिटी कटर आ जागा से थाङै आ प्रोग्राम रो खलाजा हायसि सुदा आबो सेमिया आ मोसामंग साबमंग बिसिंतै सिनि हा बो अवस्थाय तं सिनि हा बाइकै सेक जाका सिनि हा बाइकै बुइबे साजन खायजा तं आबो जतो आरो स्क्रिन कटमाव खाय फनक जागा हायसि आनबागै बुकुक जं आरो अकरा साखर जरनो जतनो अबनो कयनामु संबो फायगे जों खा बाक्सा खाय जे सामुं तांफनो खा बाक्सा खाय सामुं तांलायनाय खा बाक्सा खायनो जों तामनाय तंलायनाय आरो तामनाय जों सायमान उरुवाती राजा हंगाय बॉर्डर 1980 सालनि दांगांखा अ दांगाव उरुवाती राजा संसे प्रोटेक्ट थाय दं हायजो नरखाय BSF आनबागै यांनि बरक उरुवा संकाय उरो खारो तामनाय दुगराय मरखौ मोसै गाय आ अवस्था ओंखाय आसक साल आसक कष्ट तावक जे दांगानि सिगां परे आसेने रक आबरो गसिया गमरखै सिउ आपर सिकला रक गमरक एदा बो अवस्था जों ए आ साल लाइफै गाय आनबागै तिनिसि गरासन कथां दंगै सिनि हानि बागै सभा खाय दंगो चिनि बसाबती बुसुक रगनो बाहायनो तै सेफ्टी तै सिक्युरिटी जोंलांमानानि आबोनो चिनि आसल दाबि खोतंगिया वागिया तगिया आबो मुथुनार गाय जतन हामबाय खुलुमबाय क्या बुबागरा चिनि साब जोनाल चेयरमैन काम कानो साका जों 2022 बावैसो बाखा आबोनि फरेबो जों उराम जारा कम्बल रक पाइमिया आमतिरनो जों रेखा आबोनि परे जों प्रत्येकटी पाराव ताबुक तुआन सुलाय उखा कारेन्ट बाय तैति साखाय बेलायखाय ओ साबमार्सिबल हंखाय बिल बेलायखाव आबोन बगे व्यक्तिगत फानो पारा कायसा फानो आबुक सोलार बायखायै तैति साजाकनाय मेसिन जों आबो व्यवस्था खालायखा जों प्रत्येक बिसिओ नरो 5टा गमाखना स्ट्रीट लाइट ताबुक तै 10टा जों जतो पारानि बररक तै 10टा बुसकांनि मासनि हयते जों थेपानाय कुना चमुनि जेखाने आन्द्रा गुन्द्रा तमा जागा आमा आइख्लायै गोबां मानसिनि वान सुक्ताय वाटार सेफ प्रोजेक्ट नि बिसिंतै आबो जोंनो अनुरोध खायै मिनिस्टार अरनिबो जेहेतु बरनि MLA नि पास खायथामानि अमायके गोबां सामुं हमंग्रबो सोंग्रि दं के तिनि जों जे मरिमानि परेबो जों ताइ किसिसा बिसिया पानो एकदम नगो बयसुं थाका रितांनाय गरै आमति रंनो दतो रिगिनाय आबो 33टा फानंथं गावरक अनेकटा যারা মুন্দারক সাঁওতাল রক
ba tati rok tongkai borno usari amti rono sengrana bagai cuman sulaisa ga bota to tini ka chung joro khutung je sungrina ni hemani o khutung no sung tini rinai engkai hoyto kebo kom besi ta lai jadi saman ke nyatlang lai jadi ga thinango chung taibo bahai ke chung bari riman abo chungwan sungnai thanai purbo oro tinta selai mesin jaka chung saka thasingo ga oro janjane elakao taibo project kaham kaham tubuh da mano tawaro sector office ka agriculture ni chinia pura borkatal sector ni pray 10 ta village committee ni agriculture head office amti rok tabuk nguitongo ngai tai bara kok se dong ni member ok janjane member yang phaide nong ni list tubdi sengoro jeng ko ekjon bagranai okra sakrano aboni borka janjane ward ni norok telangi bagi robai bumung ঠিক ঠিক খাইয়ে যে আধার কার্ড জমার নাই